खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थांनाय लामायाव जाहाथे जाब्रबथाय जाया बेखौ होबथानो थाखाय हान्थामेला बिफाना हाजासे राहा लादों नाथाय जाब्रबथाय जानायखौ होबथानो हायाखै बिसमुरि सरलपारा लामायाव फिन आरोबाव जाब्रबथाय जादों गंसे बलेर' गारिया जोबोद गोख्रैथिजों थांनानै गाव हारसिङैनो बेलथायहैदों क'क्राझार जिल्लानि बिसमुरि सरलपारा थांनाय लामायाव थानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव फिन लामानि जाब्रबथाय बलेर' गारिया जोबोद गोख्रैथिजों फैनानै गाव हारसिङैनो बेलथायहैदों जायजों साबाया जोखोम जानो गोनां जादों AS01FB3867 नाम्बार प्लेट थानाय बलेर' गारिया बे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों फोरमायथिनाय बायदिब्ला गवालपारानिफ्राय सरलपारायाव बेरायनो होननानै फैदोंमोन बिथांमोनहा बेयावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों जेराव साबाया गाज्रि जोखोम जानो गोनां जादों बे जाब्रबथायनि अनगायैबो आसामनि मरानावबो मोनसे मटर साइकेलनि जाब्रबथाय जादों जोबोद गोख्रैथिजों सालायनाय मटर साइकेला दंफाङाव सौदावनानै सानै लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों आसामनि मराननि आमगुरियाव जानो मोन्दों बे जाथाया जिउ खोमानांनाय सानैनि मादाव सासेया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों मुंफोरा फारियै लक्ष्यधर गगৈ आरो हेमकान्त गगৈ सलार पेनेल लागायनायाव नोंथाङाबो सांग्रां जा नङाबा नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो हागौ सलार पेनेलखौ थिं सायाव लागायनानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों गंसे नखरा क'क्राझार जिल्लानि 2 नं सुलझरा गामियाव जानो मोन्दों गिख्रंथाव जाब्रबथाय न'नि उखुम सायाव अदेबानि थिंनि सायाव सलार पेनेलखौ लागायदोंमोन नाथाय थिंनि सायाव लागायनाय सलार पेनेला खामदों जायजों न'आबो खामनो गोनां जादों गोबाव समसिम अरा खामोबा न'आ गासैबो खामनानै सेवहांगार जागौमोन होननानै फोरमायथिदों नाथाय खुनुरुखुमै जाथायनिफ्राय रैखा मोननो हादों आरो बे जाथायाव न'नि सोद्रोमाफ्रा जोखोम जानायनिफ्राय रैखा मोननो हादों आसाम बिधान सभानि बुंथिगिरि महरै रन्जित कुमार दास बिथाङा बिबान लानाय लोगो लोगोनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि सेक्रेटारियेटनि सा 29 अफिसारफोर आरो स्टाफफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारबाय अदेबानि साख्रिखौ दाननानै होबाय बिश्वजित दैमारि बिथाङा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि थानाय समाव थिसननाय सा 29 मावख'गिरिफोरखौ दा साख्रिनिफ्राय दाननानै होबाय बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ सा 29 नि मादाव सा 15 खौ साख्रिनिफ्राय रिलिफ खालामनाय जाबायमोन नाथाय बिश्वजित दैमारि बिथाङा बिथांमोननि साख्रिनि समायखौ फोलावनानै साख्रियाव दोनथ'दोंमोन सा 15 नि मादाव सा 4 आन्डार सेक्रेटारिस सा 3 कमिटि अफिसार्स आरो सा 8 थार्ड आरो फोर्थ ग्रेड स्टाफफोरमोन आरो गुबुन सा 14 खौ फिक्सड पे इमप्लय महरै थिसननाय जादोंमोन बेनि मादाव सा 9 थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो खामानि मावदोंमोन आरो सा 5 खौ बिसायख'थिनि सिगांसो एपइन्टमेन्ट होनाय जादोंमोन साख्रिखौ थिसननायाव नेम बायदियै जायाखै होननानै अल आसाम आनइमप्लयड एस'सिएशनआ गुवाहाटी हाइकर्टआव PIL फाइल खालामदोंमोन सा 50 मावख'गिरिफोरनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ होननानै PILखौ होदोंमोन जायनि मादाव सा 34 केन्डिडेटफोरखौ जेबो अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट होआलासे आरो नांगौ बायदि इन्टारभिउ खुङालासे साख्रियाव थिसननाय जादों होननानै PIL होदोंमोन बेनि उनावनो सा 29 अफिसारफोर आरो स्टाफफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारबाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थांलाय फैलाय जानायाव जाहाथे रावबो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जाया आरो हाग्रानि जिब जुनाराबो जाहाथे जेबो खहा जानो गोनां जाया बेनि थाखाय हान्थामेला बिफाना गोबां नारा-नाथार नाजागासिनो दङ हान्थामेला बिफाननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि सरलपारा थांनाय लामायाव गोबां हाग्रानि जुनारफोर दङ नाथाय रावनिबो नखर गैया होननानै आरो लामा मोजां होननानै गोबां गोख्रैथिजों गारिखौ सालायो आरो जौ लोंनानै गारिखौ सालायो जायजों माबा मोनसे जानानै लामायाव गोग्लैनानै थायोब्ला रैखा खालामग्रा रावबो गैया होननानै फोरमायथियो हरसे बिदिनो हायावनो गोग्लैनानै थानो गोनां जागोन होननानै फोरमायथियो बेनिखायनो गाव-गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय लासै सालायनायजों लोगोसे हाग्रानि जिब जुनारनि रैखाथिनि थाखायबो जाहाथे लासै सालायो बेनि थाखाय खावलायो हान्थामेला बिफाननिफ्राय सिखोना जोहोलाव हादरारि पार्कनि गेजेरजों थांनाय दिग्लि फरेस्टनिफ्राय सरलपारा पिकनिक स्पट थांनाय लामायाव गारिनि गोख्रैथिखौ घन्टासेयाव जाहाथे 20 किल'मिटार गोख्रैथिजोंल' सालायो बेनि थाखाय खावलायो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय आरो बे खौरांखौ जाहाथे जेरावबो गोसारहोयो बेनि थाखायबो खावलायो मानोना सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव क'क्राझार जिल्लानिया 20% थाङो 80% गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय होननानै बुंथियो बिथाङा
फारसेथिं थिं थिं सान्दुंनि दुंखावनाय गुदुंजों थानो हायै बायदि जादों। बेराफारसेथिं गिख्रंथाव बारहुंखा। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव मिथिंगानि गुबुन गुबुन महर नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दुलियाजानाव गोबां बारहुंखा बारनायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा जेराव मेराव बायसिनदों। गारिनि सायाव मटर साइकेलनि सायाव बायसिनदों, जायजों माखासे सुबुंफ्रा जोखोमबो जानो गोनां जादों। गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुनानै लामायाव गोग्लैनायनि जाहोनाव लामाया गोलाव समसिमनि थाखाय बन्द जानानै थानोबो गोनां जादों। बेबायदिनो दुलियाजानाव गिख्रंथाव बारहुंखा जानायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतजरा महकुमानि महामाया हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनायनि दायाव फिन साथामखौ हमबावबाय। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै बाहार आली, रबियाल आली आरो पासान आली। फोरमायथिनो गोनांदि थांनाय सान सिगांसो पिसिडिसिनि मासिगिरि आबुल शेखखौ आयेन बेरेखा दंफां दानफायनायाव थोंजोङै बा खेंसालियायै आखाइ दं होननानै बा लोब्बा दं होननानै एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि उनावनो फिन आरोबाव दा साथामखौ हमनो हाबाय। मुङा फारियै बाहार आली, रबियाल आली आरो पासान आली। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि HS फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रिम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय, जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों, बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।